दिनै जों क'क्राझार जिल्लायाव मानि थाखाय थांदोंमोन देरहासात इस्लारि एसे बुंना होथोंसै। जोङो क'क्राझार जिल्लायाव थांनायानो जाहैबाय जोङो सासे धोरोम गुरुनाव थांनाय जादोंमोन। ओमफ्राय धोरोम गुरु होननानै बुङोब्ला जोङो मोनथिखागौ मोनसे भगबानखौ सिबिनाय बा खुलुमनाय धर्मजों नांथाबनाय बिथां धोरोम गुरुनावहाय गोबां गेदेरमाफ्रा फैयो आरो जोंनि BTC नि जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो बिथांनियाव थांनानै बोर लाहैयो। ओमफ्राय दिनैनि दिनाव जोंबो थांदों आरो थांनानै बिथांजों मोजां गाज्रि जोङो सावरायलायदों, दुखु सुखु जोङो रायलायलायदों। ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बिथाङा जोंखौ गोबां मान होहरदों। दा मान होनायनि बिनिमयै जोङो होबोफिननो गैयि बायदि जादों आरो माने जोंसो बिथांनो हैनांगौमोन। ओमफ्राय बिथाङासो जोंखौ गोबां मान हरबाय आरो बेबायदिनो आर'नाइ सोनानै बेबायदि गुबुन गुबुन रोखोमनि जानाय खावा दावा बेफोरबायदि गोबां रोखोमनि बिथाङा जोंखौ सिबिहरबाय। दा जुदि बिथाङा बे भिडिअखौ नायहैफिनदोंब्ला नोंथांखौबो जोंनि गोरबोनिफ्राय माने बुंनानै फोजोबनो हायि रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। फैबाय थानाय समाव नोंथाङाबो जौगालांबाय थानो हाथों इसोरनि अननायजों। आरो नोंथाङा दि जोंखौ सिबिहरबाय, जों दे नोंथांजोंहाय सिबिजाथावना सासे जैग'था गोनां मानसि नङामोन, अब्लाबो नोंथाङा जे सिबिहरबाय, खिन्थु जोंसो थांनानै बिथांखौ सिबिहैनांगौमोन, मान बावहैनांगौमोन, बेबायदि जोङो रोङाखै आरो। दा बेनिखायनो आंनि साइडनिफ्राय क'क्राझाराव फैनायनि बा मेन जोङो बिथांखौ लोगो लाहैनायनि उद्देश्यआनो जाहैबाय माखासे मोजां गाज्रि जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनाव मा जानो थांगोन बेफोरखौ माखासे धोरोम गुरुआ गोबांथार बेबायदि बाथ्राफोरखौ मोनथियैलाय जोङो बिथांनिफ्रायबो माखासे गाइडलाइन माने सोलोंथाइखौ लाहैदों। जेन'बा जोङो गोरोंजोबखा होननानै गावनि खुद साननाय हनायजोंहाय हान्थियोब्ला निस्सय जोंहा माबा मोनसे गोरोन्थिफोरबो जानो हागौ। बेनिखायनो जोङो सोरनिफ्रायबा माबा मोनसे सोरबा धोरोम गुरु सोरबा इन्टेलेक्सुयेल बेफोरनिफ्राय सोलोंथाइ लाग्रोनाया जोंनि थाखाय खुब मोजां आरो आङो बेखौनो बुंनानै फोजोबनो सानबाय। थेंक इउ। दा नै नागारलायनोसै बसखौबो। दिनै जों गुवाहाटियाव थांसिगोन ओमफ्राय बसआबो थालांसिगोन देरहासातआबो नै। दा जों बिदाय होथ'लायनोसै आरो जायखिजाया राजा बिआर चेनेल बिथाङा दिनैहाय क'क्राझारसिम लांदोंमोन जोंखौ, ओमफ्राय फिसा खामानिनि थाखाय, ओमफ्राय गावनि बेक्तिगत खामानि बेवहाय थांदोंमोन। ओमफ्राय दा खामानियाबो जोबनानै फैबाय, ओमफ्राय बिदि मोनबोदोंलै बिदि आरोखि। जाय हक लोगो मोनबावगोन आरोबाव नेक्स्ट टाइम।